belonged to its first peoples, the Bodo civilization, the Dimasa kingdom, the Sutia kingdom. जो हमें टारगेट करता है वो नहीं जानता है चाकमा कौन है, देव बर्मा कौन है। खुलुमबाय बयखौबो तो इंराजि 2026 तो न्यू इयार बयनिसिमबो हैप्पी न्यू इयार गोदान बोसोरनि बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय। तो लोगोफोर नैबे समाव नोंथांमोननि गेजेराव माखासे इम्पर्टेन्ट टपिकखौ लानानै नोंथांमोननि गेजेराव नैबे भिडिअखौ शेयार खालामनो थाखाय भिडिअखौ लाबोनाय जालायबाय। तो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। तो जोबोद इम्पर्टेन्ट नोंथांमोना बयबो मिथिखायो जानांगौ आं सानै दैदेनगिरि दा बिथांमोना माखासे इम्पर्टेन्ट बाथ्रा बा आसामनि जारिमिनखौ लानानै आसामनि स्टोरीखौ लानानै डिमासा सासे दैदेनगिरि दानियाल लांथासा बिथाङा माने आसामनि स्टोरीखौ लानानै माखासे बाथ्रा फोरमायदों आरो नर्थ इस्ट इउनिटिखौ लानानै माखासे बाथ्रा फोरमायदों जायखौ नोंथांमोना प्रदिप विक्रमादित्य देव बर्मन जायखौ त्रिपुरायाव महाराजाबो होननानै बुङो बुबाग्रा बिथाङा माखासे गोनांथार बाथ्रा फोरमायदों। नोंथांमोना जोबजासिम नायलांबा बुजिगोन। आं नोंथांमोननो फार्स्टआवनो नैबे ससे भिडिअ क्लिपखौ होग्रोगोन, नोंथांमोना नायनानै लाग्रो। For some, Assam is the land of Honkar Azan. For others, Assam is the land of Honkar Madhav. But Assam did not begin with saints. Long before Srimanta Honkardev, Madhavdev or Azan Fakir, this land belonged to its first peoples, the Bodo civilization, the Dimasa kingdom, the Sutia kingdom, the Morans and Borahis, the Karbis, Tiwas, Rabhas, Deuris, Sonowal Kacharis, and in the hills, the Garos, Khasis, and Jaintias. These were not scattered tribes. They had land systems, rulers, languages, and traditions. They lived by nature, ancestors, rivers, and hills. That was their faith. Even the Kos kingdom rose from the indigenous roots before adapting new religious paths. Yes, Srimanta Honkardev, Madhavdev, and Azan Fakir shaped Assam's culture, and that matters. But they built upon a land and that was already alive with culture. Assam was indigenous before it was religious, and that foundation still stands and will stand long after the election slogans are gone. And that is Assam's truth. जो हमें टारगेट करता है वो नहीं जानता है चाकमा कौन है, देव बर्मा कौन है, त्रिपुरा कौन है, कोलोय, बीजो, नागा कौन है। वो नहीं जानता है कि हम कौन से धर्म से हैं। जो अंजल चाकमा के साथ हुआ सबको खराब लगा। और पहली बार मैंने देखा कि अगरतला में जो नॉन चाकमा, देव बर्मा, जवतिया, रंगखोल, कोलोय, वो भी अपने चाकमा भाई के लिए बाहर निकले। एक जोधा, थानसा, इसी को तो बोल, क्योंकि आज एंजल चाकमा के साथ वो जो हुआ है वही चीज किसी और के स्टूडेंट के साथ भी हो सकता है। ये पॉलिटिक्स नहीं है, ये पॉलिटिक्स हो ही नहीं सकता, क्योंकि जिन्होंने एंजल चाकमा को मारा उनको मालूम नहीं था कि वो कौन से पार्टी को वोट करता है या नहीं करता। उन्होंने उसको, वो जानता नहीं था कि एंजल चाकमा का धर्म क्या है। वो नहीं जानता था कि एंजल चाकमा कौन से नॉर्थ ईस्ट स्टेट से निकलता है, मिजोरम से है या त्रिपुरा से है या नागालैंड से है या आसाम से है या अरुणाचल से। उन्होंने एंजल चाकमा के ऊपर हमला किया क्योंकि एंजल चाकमा देखने में उनसे अलग था। ये लोग हमें हमेशा ऐसी टारगेट करते हैं, कभी मोमो बोलकर, कभी बहादुर बोलकर, कभी चाइनीज, कभी चिंकी बोलकर। लेकिन हमें अब विचार करना चाहिए कि ऐसा क्यों होता है, क्योंकि हम लोग के बीच में यूनिटी नहीं है। और जिस दिन हम लोग एक हो जाएंगे ना, जब अगरतला में लोग निकले, जब दिल्ली में लोग निकले, जब नागा ने सपोर्ट किया, बोडो ने सपोर्ट किया, त्रिपुरा स्टूडेंट्स फेडरेशन TISF ने सपोर्ट किया, देहरादून से त्रिपुरा स्टूडेंट्स एसोसिएशन ने सपोर्ट किया, तब चाकमा अकेला नहीं रहा। चाकमा के साथ सब जुड़ गया। और इसको बोलते हैं वन, इसको बोलते हैं थानसा, इसको बोलते हैं एक जोधा, इसको बोलते हैं मुनखात। थारैनो नोंथांमोना बुजिबाय जानांगौ स' दानियाल लांथासा जाय डिमासानि सासे गोख्रों दैदेनगिरि थ' बिथाङा बुंदों थ' सोरबाया बुङो आसामनि हाखौ आजान फाकिरनि आरो सोरबाया बुङो आसामनि हाखौ शंकर माधवदेवनि। नाथाय आसामनि हाया थ' सोरबा ऋषि मुनिजों सोरजिना जानाय नङा, बा आसामनि हाया सोरबा शंकर माधवदेव बा सोरबा आजान फाकिरनि बिनि बेसेबांबा गोबाव समनिफ्रायनो सिगांनिफ्रायनो जेरै बर', कसारि आरो ट्राइबेल, टिवा जेसांखिनि ट्राइबेलफोर दङ बैसोरजोंनो बे आसामनि हाया सोरजिबोजानाय। बे आसामनि थागिबिया
जायफोरा दिनै ट्राइबेलफोर बे ट्राइबेलफोरजोंसो बे आसामा सोरजिजानाय बे बाथ्राखौ माने जाय दानियेल लांथासा बिथाङा फोरमायदों थ' आसामनि जारिमिनखौ लानानै दा बेखौ लानानै गोबाङा बुङो आसामा सोरबा शंकर माधबनिसो बा शंकरदेबनिसो दा बेफोरजोंसो सोरजिबोनाय दा बेफोरखौ लानानै जाय हारसाफ्रा बेफोरबायदि बाथ्राखौ बुङो नाथाय दानियेल लांथासाया बे बाथ्राखौ रोखा रोखा फोरमायना होदों आरो थ' नोंथांमोना बुजिबाय जानांगौ स' नेक्स्ट जाय प्रदीप विक्रम मानेकिया देबबारमोन स' बिथाङा बुंदों जा नर्थ इस्टआव जेसांखिनि इन्डिजिनियास पिपल बा ट्राइबेल हारिफोर दङ दिनै खौसे गैया जेरै बिथाङा बुंदों थांनाय डिसेम्बरनि 9 तारिखआव त्रिपुरानि सासे फरायसा बा एन्जेल चाकमा बिथांखौ उत्तराखंडनि देहरादुनाव जितु बिथांमोना MBA कर्स लानो बा फरायनो थाहैदोंमोन स' बिथांमोना बिदा फंबाय जे मार्केट खालामनो थांदोंमोन मोना समाव माने बिथांमोना बाजाराव थांदोंमोन मार्केटाव दा बेवहाय माखासे सुथुरफोरा बिसोरखौ माने सोंबाय आरो बिसोर चाइनिसो होननानै बिथांमोनखौ बेफोरबायदि बुङै थ' बिथांमोना बुंदोंमोन जे जों चाइनिस नङा जों इन्डियानिसो जों चाइनिस नङा दा बेफोरबायदि चाइनिस मम' जानो फैदों नोंसोरो होननानै बेफोरबायदि बुंनायाव जों नङा होनब्लाबो बिथांमोनखौ बिदा आरो फंबायखौ गाग्लोबदों थ' बिदामोन बिफाङा जाहैबाय माइकेल चाकमा आरो बिदाया जाहैबाय जाय देगार सुजानाय बेयो जाहैबाय एन्जेल चाकमामोन स' बिथांमोनखौ गाग्लोबनानै उदैयाव देगार सुनानै गोबाव सम आइस'आव थाबाय बिनि उनाव माने रुंसारि जानो गोनां जादों दा बे बाथ्राखौ लानानै प्रदीप विक्रम मानेकिया देबबारमोन बिथाङा बुंदों जे स' बेफोरबायदि जि थासारि जानाय बेफोरबायदि जाथाया बा नों आं गासैनिबो माने जिउआव जानो हागौ बा बयनिबो जिउआव जानो हागौ बेफोरबायदि थासारिया बयनिबो साफ्रोमनिबो जोंनि ट्राइबेल हारिनि माने जिउआव जानो हागौ बयनिबो फरायसानि गेजेराव बेफोरबायदि थासारिया जानो हागौ जुदि जोङो खौसे जायाब्ला बा नर्थ इस्ट जायाब्ला बे बाथ्राखौ बुंदों थ' बेखायनो बिथाङा बुंदों जितु जाय एन्जेल चाकमाखौ बुथारनायनि उनाव जे माने थार बिजिरनाय नागिरनानै दा जास्टिस नागिरनानै जेसांखिनि बिनि सायाव जे होसिख्रावदों धरना खालामदों रेलि खालामदों बिनि सायाव आवाज दिखांदों थ' बेवहाय नर्थ इस्टआव खौसे जानायखौ नुदों जेब्ला आगरतला त्रिपुरानि माने राजधानी आगरतलायाव जेब्ला गिदिर मोनसे सुबुं रेलि जादोंमोन वान नर्थ इस्टनि दा बेवहाय गोबां गासैबो ट्राइबेलफोरानो ज' जादों आवाज दिखांदों जेरै बर'फ्राबो होननानै बुंदों बिथाङा अरायसम बर'नि बाथ्राखौबो जों ट्राइबेल हिसाबै बर'फ्राबो ट्राइबेल हिसाबै बर'नि नामखौबो अरायसम लायो दा बेखायनो बिथाङा खावलायदों थ' जेब्ला जोङो आगरतलायाव बेफोरबायदि रेलि सुबुं रेलि जानाय नुदोंमोन बेयाव जों खौसे जानाय नुदों दा जुदि खौसे जायोब्ला जोंखौ बेफोरबायदि रावबो सिमावनो हानाय नङा बा जोंखौ बेफोरबायदि गाग्लोबनो हानाय नङा जोंखौ दमन खालामना दोननो हानाय नङा बेखायनो जों खौसे जानांगौ खौसेयानो गोहो होननानै स' जे प्रदीप विक्रम मानेकिया देबबारमा बा बुबाग्रा बिथांखौ त्रिपुरायाव महाराजाबो होननानै बुङो थ' बिथाङा फोरमायदों आरो जोबोद मोजां माखासे बाथ्रा फोरमायदों थ' थारैनो नोंथांमोना बुजिबाय जानांगौ स' बेहाय नोंथांमोना मा फोरमायनो सानो मा बुजिनो मोनखो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामना फोरमायदो थ' नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन लोगोफोर टाटा बाय बाय